Hi guys, welcome to my YouTube channel. So जों दा मिटिंआव थांनो नागिरदों। स थांबासो मिथिसिगोन। नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाबोलायनोसै आङो। स बिथिं नायदो दै दोङो। स नायनो हागोन नोंथांमोना आरामसे। माने आंनि मबाइलजों इखो शुट खालामाखै आरोना, लोगोनि मबाइलजों खालामदों। आंनि मबाइला सेल्फि केमेराया हामा जाना दं। स बेनिखायनो आङो फ्रन्ट केमेराजों बारा हामा, बेक केमेराजों बारा हामा आरोना। ओंखायनो आं उनथिंल' बांसिन लायो। स गाज्रि मोना लोगोफोरा, आं भिडिअ'आव नोंसोरनि गेजेराव नुजानो हाया। स आं दा लोगोनि मबाइलजोंसो खालामदों। नायनो हागोन नोंथांमोना आरामसेनो दै। नायलांबाय थादो लोगोफोर, आं दा लोगोनि न'आव दं। स गाइस थांबाय आरोना जोङो। ओमफ्राय नैबे जोंनि गामिनि लामा आरोना, आराम थांगासिनो दं। ओमफ्राय आं बेखौनो बारे बारे बुंबाय थादों आरोना, आंनिया माने सेल्फि केमेराया आरोना, फ्रन्ट केमेराया आंनिया गाज्रि जाना दं। ओमफ्राय आं भिडिअ' नुजानो हायाखै। स आं दिनै भिडिअ' नुजानो होननानै लोगोनि मबाइलखौ लाथ'बाय। ओमफ्राय दा आरामनो लाबाय आरोना। माने गाव माने नोरै भिडिअ'खौ ओरै खालामनानै लाना बुखिबाथाय आं साबसिन मोनो आरोना। ओमफ्राय ओइथिंगाल लाना बुखिबाथाय माबा भइस रेकर्ड होजोबनांगौ जायो आरोना। स नायलायनो हागोन आरोना जोंनि गामिखौ। दा आं थाबायना थांगासिनो दं लोगोफोर, नायलांनो हागोन नोंथांमोना। जोंनि हायार सेकेन्डारि कलेजावबो प्रग्राम फैगासिनो दं आरोना, 11-12। स बेयावबो आं बानायनो हानाय ब्लगिं। स दिनै नायनोसै मिटिंआव माबायदि जायो। नायलांनो नोंथांमोना आरामसेनो न' माथो होनो आरो। स गाइस गामिनि हाल साला जोंनिया ओरै आरोना, लामाफोरा सब पाका रास्ता जाजोबाखै, लासै लासै जालांजोबगोन आरोना आरामसेनो। ओमफ्राय दा गामि गेजेराव बासा सफैना दं, जों थांसै आरोना। नायनो हासिगोन नोंथांमोना आरामसे। आंनि मबाइलजों लानोसै एबार आङो बेक केमेराजों। स लोगोनि मबाइलखौ मोनबाय थायाना जाता, बेनिखायनो लोगोफोर नायलांदो आरामसेनो। थ'दो बिदिब्ला आरामसेनो। बासाव गाखोजोब्बाय जोङो दा, ओमफ्राय थांसै आरोना। स नायलांदो नोंथांफोरा आरामसे। थांसिगोन बरियानो बासाव, सब गाखोजोब्बाय। बासा गंनै दं, गंनै बास। स ओइथिं जागोन थांसै आरामनो। स आंदो लोगोसे थोफाथोब। दादै आरोना जोंनि गामिनि। ओमफ्राय जों दा थांबाय आरोना, ओंखारलांबाय। मोनहैसिगोन लोगोफोर, मोनहैसिगोन, बारा गोजान गैला। जों मोनफैबायानो आरोना। ओमफ्राय गारि पार्किं दोननायाव जों दा दोननो नायदों आरोना बासखौ। मानसिफोर बारा गैयामोन आरोना, टाइम जायाखैमोन नालाय, ओंखायनो बारा मानसि गैयामोन। उनावसो बहुत मानसि जादों। जोंनि गामिनि आयं आदैमोन आरोना बिसोरो, जों जमा फैदों बिसोरजों, आयं आदै दादामोनजों। बिसोरनो नैबे जोंहानि आयं आरामसे ओंखारजोब्बाय मानसिफोरा। जों आराम फैबाय आरोना दिनै मिटिंआव। स दिनैसो मोनबाय आरोना गामिनि आयंमोनजों जमा फैनो। मोजां नाङो आरोना गामि मोनसेनिनो जमा बासाव फैबाथाय। बास माने बिदिनो फैबाथाय मोजां नाङो आरो।
So guys, जों सफायबायानो दा आरामसे बिथिं मानसिफोरा मोनफैजोब्बाय आरोना ओमफ्राय आं दसेथिं गिदिंदो स' मानसिफोरा बारा जायाखै दासो जाहोलांगासिनो दङ आरोना ओमफ्राय नायनो हागोन मानसिफोरा स' नायलांदो लोगोफोरा आं खिथिलांगासिनो दङ आरामसे ना स' सफायजोब्बाय बहुतानो ओमफ्राय फैबावनो दङ आरोना स' फैगासिनो दङ लारि लारि सारि सारि बहुत मानसि नायनो हागोन नोंथांमोना स' दाबो दा माने बारा टाइम जायाखै आरोना ओमफ्राय दा जागासिनो दङ नायलांदो लोगोफोर स' गाइस थाबायना थांगासिनो दङ जों दा ना आदा या अफकर्स स' मोनफैसिगोन आङो भारा मा होनदो खमथार ना मानसिफोरा स' नायदो थौदो लोगोफोर आरामसे स' गाइस नैबे मिटिंनि फार्स्ट एन्ट्रि गेट आरोना स' जों बिथिं हाबलांबाय बारा मानसिबो गैयामोन उनावसो माने मानसिफोरा थांनो हालाय जादों आरोना जाम जालायनाय बायदि जेरै गारिफोरा जाम जायो ओरै जालांदों आरोना दा मानसि गैयामोन जों फुं टाइम फैबाय नालाय गाइस मोनफैबाय जोंनियाव मानसियानो खमथार आरोना ओमफ्राय दा नायनो हागोन लोगोफोर आंनि उनाव बेकग्राउन्डआव नायलाय मानसिफोरखौ स' जेबो टाइम जायाखै दाबो ओमफ्राय दा आराम लासै फैगोन आरोना मानसिफोरा निमा गरमथार ना ओइ आंखौलाय मानो लादों मानसिफोरा बुङो आरोना भिडिअ लाबोनो नायबा मानसिफोरा होनो आंखौलाय मानो लादो ओइ आं लाजिदों माय माय बुङो आरो लोगोफोर बेयाव इसोरो गामिया इसोरो गावनि महरखौनो खिथिनो लाजियो स' नायनो हागोन बायदि मा बुंनो नायदो लोगोफोर माबायदि जायगाफोरा दुब्लि गेजेरावसो जादों आरोना बरियानो मोनदोंना गरम बहुत गरम लोगोफोर गरमफोरा मा होनो आरोना गरम नालाय गरमा जाबाय जों हाबला इयाव जोङो लामायाव ओंखारना थाहैनोसै साया जादों जों बे जायगायावनो लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ लाइक एन्ड साबसक्राइब खालामना होदोब्रा अननानै गोजौथिं जौगालांदो लोगोफोर ना मा होनो आरो स' आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर शेयारबो खालामदो लोगोफोरदो बेल आइकनाव टिं होननानै थुना हो स' खालामदो लोगोफोर जों दा माने मिटिं फैनानै दा नैथिं ओरैनो गिदिंफैदो आरोना लावपारा होनो आरो बेखिनि जायगाखौ इयाव गिदिंफैदो जोङो नै ओइ नै मा खालामगासिनो दङ इसोरखौथ' नोंसोर मिथिखाबाय जानांगौ सयथिं मन्दिर फिसा मोनसे दोङो मा मन्दिरखौ मिथिया आरोना जोङो ओमफ्राय मिटिङाव बिराद सान्दुं आरोना ओमफ्राय सान्दुंखाय इथिं दसे गिदिंफैदो जोङो बरियानो नैयाव शिव फुजा जायो ना स्टेजबो दोङो नायलाय लोगोफोरा माबा माबि बुखिगासिनो दङ इथिं माबा स्टेज दङ आरोना ओमफ्राय स' बेयावनो दसे गरमखाय बुंसायाना ओजा दुब्लियाव जानाखाय बिराद गरम आरो न' बेनिखायनो इथिं दसे गिदिंफैदो बरियानो गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै आरोना जि खिथिनो हादो बेखौ खिथिबाय आं ओरैनो जादा जाखांबाय आरोना स' आंनि भिडिअ'खौ बाहायबाबो 1% 2% बाबो मोजां नांदोंबाबो लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायदो ओमफ्राय साबस्क्राइबबोथ' खालामखा अलरेडि
स' बिनिफ्राय आंखौ बाय सायाव थांनो होदो आं नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थागोन आरोना आराम भिडिअ स' जेराव थांनाय जायो बेयावनो माने आंनि लाइफआ जेरै थाङो आं माने बआव थाङो आरोना गिदिंनो स' बिदिनो आं खिथिलांबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन आरोना स' लाभ इउ अल